comments for kalam hurdo logofer. Okay, so ready to talk with me in this live stream, YouTube live stream. So logofer comments kalam okay. Right. Sorry Lenzi, tani ma sorry ne jay. Okay, logofer. Server nagasine bla comment kalam hurdo. Jate ang bermichina aja. Sani prison by Sani Nation by pray comments column written by क्या ड्रेस पहना है ओके और ये है हमारी जो सिक्योरिटी गार्ड की यूनिफॉर्म है ये और मैं इस वक्त ऑन ड्यूटी और आप लोगों के साथ कुछ बातें शेयर करना चाहता हूँ इसके लिए मैं स्ट्रीम पर आ गया हूँ थैंक यू सो मच आपने जो मेरे को कमेंट किया फर्स्ट कमेंट थैंक यू वेरी मच साबरीना इजन भाई 4 लोग देख चुके हैं मतलब देख रही है थैंक यू वेरी मच जो लोग बट मेरे 5 लोग देख रही है थैंक यू वेरी मच तो मेरे साउंड्स जो है ना मेरा वॉइस जो है ना मतलब सुनाई दे रहे कि नहीं बराबर से आप लोगों को वो अगर कोई मुझे बताए तो मुझे बहुत आनंद मेरे दिल को बहुत अच्छा लगेगा so that I able to understand isn't it so that I able to talk properly 5 people are watching this live thank you very much whoever watching this live thank you so much for joining with me मा साख्रि मावो आदा सिकिउरिटि गार्ड मावनानै दङ बेंगलरावहाय साख्रि होननानै साननानै लानोसै बेखौनो साख्रिथ' जों बे जोनोमाव मावनो मोनखाला नालाय दा बेखौनो एसे साख्रि होननानैहाय फिलिं खालामसै आरोखि ना गोसोजों साख्रि मावदों होननानै मा होननो नागिरो ब्र साख्रिखौथ' मोननायनि चान्सेस गैखाला क्वालिफिकेसन not enough qualification there doesn't have any other way to get a government job so that's why sometimes I feel that after wearing this uniform and when I come to the work and I feel that yeah I'm doing a government job whatever friends 5 people are watching and some are uh, uh, sending matches thank you so much whoever sending matches and yeah first of all बेखौनो होनग्रोनो लुबैबाय लोगोफोर जायफोर 6 जन नायजेनबाय थैंक यू वेरी मच आंबो बे समावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय गुड मर्निं बड'लेण्डखौ होननो थाखायहाय जाहाथे आं खालि खालि मोनैनि थाखाय दान्दिसे नेदोंमोन आरोखि आं ना स' आं दा गुड मर्निं बड'लेण्ड माब्रै दं आं नैबे खोथाखौ होननो थाखायहाय नेदोंमोन आरोखि ना साब्रै साबाम स' गुड मर्निं अल अफ इउ जायफ्रा बड'लेण्डआव दङ ओमफ्राय जायफ्रा बे लाइभखौ नायगासिनो ओमफ्राय दिनैहाय जोंनि बड'लेण्डनि लोगोफोरजों आंनि भिउवार्सफोरजों आंनि साबस्क्राइबार्सफोरजों ओमफ्राय जायफोरनाव बे नटिफिकेसना थांदों बिथांमोनजों जायफोर नायदों बिथांमोनजों आं गुड मर्निं विश खालामनो जोबोर गोसो जानायखाय नैबे इउटुब लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच जायफोर बे लाइभआव आंजों जइन जाफादों दा नोंथांमोना एसे एनै नोंथांमोननिफ्राय फंनैसो हायोब्ला खोन्थाहरदो माब्रै दं हाल साल दा मानि बड'लेण्डनि बारहावा मैयाथ' बिराद अखा हादों होननानै एसे इनफरमेसन मोन्दों आं न'निफ्रायबो खोन्थाहरदों अखा हादों सारअन्थाइ गावदों सारअन्थाइ गोग्लैदों होनना बुंदों लोगोफोर आंनि साउन्डआ आंनि भइसआ मोजां खोनादोंना क्लियार खोनादोंना खोनायाखै अननानै सोरबा खोन्थाहरनायमोनब्ला बिराद मोजां मोनगौमोन आरोखि आं स' आं एसे कमेन्ट्सफोरखौहाय नायनो लुबैबाय फार्स्टआवनो एम आर जे गयारि
Thank you so much MRJ Goyari smiling जुजो हरनायनि थाखाय खान्थि Kanti Podhar. Thank you so much. Hello, bro. Good morning. Good morning to you, bro. Judas Basumatary. Good morning, Ada. Kiran Boro. Good morning. Good morning. Jai Boro Harini. MR J Goyari. Jai Boro Harini, bro. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Boro Hari. Ziu Gulau Zatan. Clear Ada voice. Okay, thank you very much. Kantaunayni thakai Kiran. Thank you very much. Thank you very much. माबोरै दङ खबर सबर मोजाङैनो दङ ना पुरा क्लियर सुनाय दे रहा है ओ थैंक यू वेरी मच कान्ति पधार मा साख्रि मावो आदा अके बुंहरखाबाय क्या ड्रेस पहना है अके अके स' लोगोफोर दे जायफोर नायदों एसे दिनैहाय नैबे लाइभआव रायलायलायदिनि माबोरै दं माबोरै गैया ओमफ्राय बबेनिफ्राय ओमफ्राय एसे नङा होमबा माबाफोर नोंथांमोननिफ्राय जुदि आंनावहाय माबाफोर कुइसन्सफोर नोंथांमोना जुदि गोसोआव बेरखांदोंब्ला आम रेडि टु गिभ इउ आन्सार किसी को अगर मेरे साथ बात कर मतलब कुछ सवाल है मेरे बारे में कुछ अगर तुम लोगों को कुछ पूछना है तो तुम लोग पूछ सकते हो इस वक्त मैं आप लोगों के सवाल की जवाब देने के लिए यहाँ पर राजी हूँ और रेडी हूँ क्या हो गया यार दो ही आदमी देख रहे हैं सब चले गए क्या सब बिजी है क्या कुछ काम में है क्या ब्रो कमेन्ट्स खालामहर जायफोर नायदों कमेन्ट्स खालामबासो नोंथांमोनजों आंबो रायलायनायनि मोनसे स्टेपखौहाय मोननो हायो आरोना नङाबा मा रायलायनो मा मानो जायो हारसिंल' ब्ला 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 इट्स नट गुड कोई तो हाउ आर यू करके भी कोई भी नहीं पूछ रहा है यार मेरे को मेरे हाल चाल भी कोई नहीं पूछ रहा है कमेंट्स पर क्या है यार मेरे हाल चाल नहीं जानना चाहते हैं क्या कैसे कभी कभी मैडम नहीं आया वो प्लांट में पानी डालने को बोला और सर ओके और सर वो प्लांट में पानी डालने को बोला डाल देना ना स्लोली स्लोली ओके उफ बढ़िया बार बारदोंलै आरामनो थान्दा लामायाव ओंखारबासो गोलोमफ्रुजोबलायो बोरैबाबा दलर जायगा मोनसेयाव थायोब्ला थान्दा मोनो आरोना बार गुसु बारदांना माने आराम गोसोखौ गोजोन मोनलायो आरोना बोरैनिफ्राय अके आं कमेन्टखौनो नायनो रोङाखैलै बावदों अके मा होनहरदों जुदास बसुमतारी दिनैनिफ्राय डे शिफ्ट लाबाय नामा डे शिफ्टथ' नङा माने अटि आरोखि ना आं दहायहाय
माने मानसिफ्रा सोरबा सोरबा मावनो बाजोबलादों आरो ओमफ्राय आंबो नाइट शिफ्टसोखामोन आंनाबो बेनि उनावहाय आं ओंखारलांबायमोन आरो ससे लामा एसे दस्रा जायगायाव शुट खालामनो होननानै दाख्लै थांनो नागिरनाय रेजर्टआव थांथारबायमोनबो आङो ओमफ्राय बे दान्दिसे थांनो नागिरनायावनो ओमफ्राय बेनि उनावहाय फील्ड अफिसारा फन खालामबाय आंखौ हेलौ क्या कर रहे हो कहाँ हो ड्यूटी पे आ जा कोई नहीं है ड्यूटी करने के लिए आज तुम ओटी करो बोल के ओमफ्राय बेफोरबायदि होननायखाय I get back here and yeah finally I'm here now on the duty ओमफ्राय दस्रायाव जब मोना नामा अके दस्रायाव जब अके जबालाय दङ आंखौ लिंबायबो 18,000 20,000 होगोन होननानै ओमफ्राय दा आङो माने बेवनिफ्राय एसे फैसा माबाग्रोनो नागिरदों आरोना गोदान सोदान दा हठात थाखा फैसा मोनो मायो होनब्लानो जे खारलांनांगौ थांनांगौ बिदिबो नंद्राया आरोना बाट नंगौ मोनो दा जुदि नोंनि खामानिनि सायाव नोंनि एक्सपिरियेन्सनि सायाव नोंनि माबानि सायाव आरो नोंनि खामानि मावनाया मा टाइपनि ओमफ्राय माखासे माबायावबो सोनारो आंखौ ओमफ्राय सुपारभाइजार माबायजार होननानैहाय सुपारभाइजारावबो दोननो नागिर आंखौ डाइरेक्ट सुपारभाइजार पस्टआव दोननो नागिरखायो बाट ओमफ्राय आंखौ कয়েकदिननि उनाव बेवहाय आंनाबो प्रमसन जासिगोन दा कয়েकदिन मावथ'नोसै बाव खामानि दङ मेरला खामानिनि थाखाय एफाग्राब माबा नङा सिकिउरिटि खामानिनि थाखाय एफाग्राब जिंगासिनाङा आरो आं बेबायदि मोनदों आरोना दङ खिन्थु नोंनि पेमेन्टनि खोथा रायलायोब्ला नोंनि माखासे एक्सपिरियेन्सनि सायाव सोनारगोन ओमफ्राय बिदिनो आरो पेमेन्ट बारा मोननो थाखायब्ला एसे खामानिखौबो गोरों जानांगोन ओमफ्राय मानसिफोरजों माबायदि इन्टारेक्ट खालामनांगौ माबायदि बिहेभ नोंनि बडि लेंगुवेज नोंनि दा वे इउ स्पिक दा वे इउ टक with with the indigenous people ओमफ्राय जायफोर जेनेबा मा होनो जायफ्रा अल्ड सिटिजेन बिथांमोनजों माबायदि रायलायनांगौ नोंनि माबानि बेब'हार नोंनि रायलायनाय थाबायनाय नोंनि माबानि सायाव सोनारो आरोना नोंनि डिसिप्लिन एन्ड डिसिप्लिन इज द मस्ट इम्परटेन्ट थिं इट्स अ बिग थिं इट्स डिसिप्लिन मेनटेनेन्स खालामनाया बिराद गोनांथि लाइफआव डिसिप्लिन आरोखि ना नट गामि नट टाउन नट सिटि एभ्रिवेयर नोंनि डिसिप्लिन मेनटेन खालामनाया बिराद नोंखौहाय माने जेब्लायबो नुनायाव मोजां मानसिखौ मोजां मोनगोन ओमफ्राय नोंनि थाखायनो मोजां आरोखि ना डिसिप्लिना टाइम मेनटेनेन्स डिसिप्लिन बडि लेंगुवेज गासिबो एसे मोजां जाजोबनांगौ आरोना नों जुदि खामानि मोजां जुदि सिकिउरिटियावबो जुदि खामानि मोजां मोजां पेमेन्ट मोजां सेलारि जुदि नों मावनो लुबैयोब्ला आरो ओमफ्राय एसे लेखाबो रोंद्राय जाथारनो नाङा एसे गावनि आन्था रोंनांगोन आरोखि फन खालामलायबायलै बे अफिसारा फिल्ड अफिसार फन खालामदोंमोन आंखौ ओमफ्राय ओंखायनो एसे डिस्टार्ब जाबाय सरि गाइस अके फिल्ड अफिसार फन खालामनायनि थाखायनो रिसिभ खालामनांगौ जाहैबाय उफाय नट एसे गोजौआव दोननांगौ जायो सोरखौबो नङा होनबा नों बेसे यार जाखो सिकिउरिटि मावनाया अके नाइस questions very interesting questions I'm really super excited to tell you about this nowadays it's going to be 2 months here and but I had experience before I came here I did another place as a security just wait a minute guys okay
नोंनि कुइसनखौ आङो बिराद मोजां मोनदों आंनि सोमोन्दै सोंनायनि थाखाय। आङो सिगांहाय जेब्ला आं सिगांबो मावखांबाय सिकिउरिटि आं सिगांहाय सिटियाव मावदोंमोन आरोखि ना बेंगलर मेन सिटियावहाय इन्दिरा नोगोरावहाय मावदोंमोन आं टाइम्स डिपार्टमेन्ट होननाय जायगायावहाय। ओमफ्राय बिनि अनगायैबो दस्रा जायगायावबो मावबाय ओमफ्राय बारा गोसोआव गैबांला आरो खिन्थु बे टाइम्स डिपार्टमेन्टावहाय मावनायखौ एसे गोसोआव दङ। ओमफ्राय बिनि उनावहाय मथा मथि बे टाइम्स एपार्टमेन्टाव सिकिउरिटि मावनाया दानिल' नंलालै गैयाबाबो 10 बोसोरसोआ बारबायानो खोमा 10 बोसोरनि एसे बारा जाबायदां। आं जेब्ला फैदोंमोन आरोखि ना बेंगलरावहाय ओमफ्राय बिनि उनावहाय दस्रा जायगायाव मावबाय। गस्ला शरुमफ्रावबो मावलाबायबायना आङो सिकिउरिटि सिगां। ओमफ्राय माने सिकिउरिटिल' नङा नालाय दस्रा कम्पानिसफ्राव आं खामानि मावबाय। गारमेन्टसफ्राव खामानि मावबाय आं चिप्स कम्पानिसफ्रावहाय खामानि मावबाय आं। स' खामानिनि बेलायाव एसे एक्सपिरियेन्स गोनांखाय माने ओरैहाय बेंगलरनि सोमोन्दै खामानिफ्रा बेंगलराव मा सिस्टेमनि ओमफ्राय एसे एक्सपिरियेन्स दङ आरो। ओमफ्राय दा बाव फैनानैहाय मास मोननैसो जानोसै आरोखि आंनि दा सिकिउरिटि मावफिननाया। दाख्लै न'निफ्राय फैफिननानै बेवहाय जुदास बसुमतारी। नों बबेनिमोनलाय जुदास ब्र'? हाँ तीन नया के तो काम फील्ड ऑफिसर बुलाया हो क्या हमने? नया के तो कता कर नयाँ केटा त त्यहाँ पछाडि पठाएको थियो म। त्यहाँ छ कि छैन आएर त? त्यसमा नयाँ केटालाई यहाँ बोलाएर बुढालाई भाषण पठाउने कि म त जानु पर्यो नि त। एडजस्ट गरेर त फोन गरेर बोलायो नि। यो त जाऊ त्यसलाई यहाँ राख कसलाई? त्यसलाई यहाँ राख बुढो खाना खान जान्छ। म त्यहाँ जाने अँ अनि त्यसलाई त्यहीँ बोलाइहाल्नु कि। म अलिकति यहाँ बिजीमा छु रे दाजु अलिकति। मानसिफोरनाव नटिफिकेसनानो थाङाखै नामाब्रा? माथो मानसिफोरलाय नाया। बरिं मोनथारो नामा जोंनि भिडिअफोरखौ नायनो, जोंनि लाइभफोरखौ नायनो, जोंजों इन्टारेक्ट खालामनो बरिं मोनो नामा मानसिफ्रा? हम लोगों के साथ बातें करने में इंटरेस्ट नहीं है क्या दोस्तों? मेरे साथ कोई भी इंटरेस्ट नहीं है क्या बात करने के लिए? कोई भी कमेंट्स नहीं कर रहा है? कोई चुपके से देख रहे हो क्या? बायदि लिरो बिसोरो 14 साइज खाथा बिसिनानै दोननो लिरनायानो। फिल्ड अफिसार एमडिखौ मालाबा नायफैनांगौब्ला राहैगोनलै बिसोरो रायजाथारगोनसो बिसोरो। 14 दिनै खय तारिखमोनलाय फ्रेन्ड्स? दिनैहाय 15 or 16? दिनै 16 मे 14 15 15 तारिखआव जेबो एन्ट्रियानो खालामाखै नामा बेवहाय? माबायदि डिउटि मावदों बिसोरो? आं सुपारभाइजाराव प्रमसन जाबासो एसे
पावारा एसे साबसिन जासिगोन नङा होमबा एसे सुपारभाइजार प्रमसन जानायखौ नेगासिनो आरोखि आं सुपारभाइजार जाबा एसे मेनटेनेन्सखौ साबसिन खालामगोन आरोखि आं बहाय आंनि सिगां माखासे सुपारभाइजारफोर दंमोन दङ दाबो एकदम दा खामानि मावनाया ओरैबायदि लेथ्रा मावो थायो जायो थोदस मानिनांगोनलै बिसोरखौ आं नाम लाला मा जाथि मा माथि होनबाबो राजासिया interior works ISO certificate ISO इउटुबनिफ्राय अर्निं जाबाय नामा सुपार चेट खालामहरब्रा ब्र हायोबा लोगोफोर थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा 100 थाखा हायोबा 1000 हायोबा 2000 सुपार चार्टफोर खालामना हरबा सुपार चार्टफोर इउटुबनिफ्राय बिराद खम फैसा मोनोलै जोंफोर बायदिया बिराद खम फैसा मोनो जायफोर मोनग्रायासो मोनगासिनो मासावनो लाख लाख थाखा मोनगासिनो मासावनो जोंफोर बायदियाबो मोननैनि समायथावसैमोन सापर्ट खालामनायमोनब्ला लोगोफ्रा जोंफोर बायदियाबो मोनोमोन खिन्थु जोंनि मानसिफ्रा सापर्ट खालामलायनायाव बिराद दुरबल ना लाइकफोरखौनो थुनो रोङोना रोङासो मोनलायलांसै आं समाव गावखौनो गाव जावनानै लानायफोर बायदिसो जायो चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनो रोङोना रोङाफोर बायदिसो मोनलायलांसै आं नङा होमबा गुबुन स्टेटनि इउटुबार्सफ्रा मालाय लाख लाख थाखा खामायो लाख लाख थाखा खामायनानै बेफोरजोंनो दस्रा गुबुन मानसिफोरनो गावसिनि मानसिफोरनो जब होलायनो हाबाय जब होलायनो हानानै न' बां गारि मथर जोंफोर 3.5 बोसोरनिफ्रायनो इउटुबाव स्ट्रागल खालामगासिनो जोंखौ सापर्ट खालामलाया जोंलाय बहा सोर गुबुन दस्रा जोंनि लोगोफोरनोनो जोङो दिनै गुबुन मोनसे खामायनायनि गुबुन मोनसे माबा खालामनायनि खामानि दिन्थिनोनो हाया जोङो नङाबालाय जोंबो हागौमोन ना दिन्थिनो सानै साथाम साब्रै साबा मानसिखौनो 10 जन मानसिखौनो जों जुदि मासाव जुदि 1 लाख थाखा जुदि जों इउटुबाव खामायनो हायोमोनबा 1 मिनिट हो लोगोफोर दे साबस्क्राइब खालामबानो बेहा मालाय फैसा मोनगोनलै बेहासो आराम फैसा मोनगोन भिडिअ बानाय ओरैनो आराम होननाय साननाय दङ नालाय जोंनाव बांसिनानो भिडिअ बानायनायखौ आराम नुहुरथारो नालाय खिन्थु भिडिअ बानायग्राफ्रासो मिथिगौ बेसेबां माथा मारिनांगौ बेसेबां खर' खाथिनांगौ बेसेबां नङा होमबा जायफोर इउटुबार्स बिथांमोनासो मिथिगौ इउटुबाव बेसेबां स्ट्रागल खालामनानै दङ जायफोर दिनैसिम स्ट्रागल खालामबाबो मोना डाइरेक्टसो खोथा होनखानोसैलै आं दाना बांद्राय सिङावनि खोथाफोरखौ सिङावनो दोनखोमाबाय थाबा जेबो जालालै में जो आएगा वही बकना पड़ेगा ऐसा लग रहा है यार 3.5-4 साल होने को आ गया यार हिंदी इंग्लिशनि खालाम बोरैबाबा कारेक्टबो मोनलायलाङोलै नोंनि खोथाखौबो नङा होमबा बेथ' नंगौ जुदि आं हिन्दी भिडिअ बानायबाय थानायमोनब्ला आंनि चेनेला ग्र' जानानैहाय दिनैसिमाव अनेक भिउसफ्रा बिराद भिउस फैगौमोन आरोना बाट आं सानबाय मा गावनि लेंगुवेजावनो बानायनाया साबसिन गावनि हारियानो बयनिफ्राय साबसिन गावनि रावानो बयनिफ्राय साबसिन गावनि जायगायानो जोंनि बड'लेण्डआनो आंनि आंगो जायगाब्ला स' जेबो नङा थाखा फैसाफोरा देरसिन खोथा नङा होमबा अनलायनाया देरसिन हागौ होनजासे गावनि जोंनि मा होनो
सिमानि आन्दोआव थानायानो साबसिन, सिमानि माबायावनो थानाया साबसिन नङा होमबा? क्या बोलो। लेकिन साला मेरे को बहुत कम लोगों ने सपोर्ट किया है यार। 3 साल से 4 साल से एक उम्मीदें लेके यूट्यूब चैनल क्रिएट करके इतना सारा मेहनत किया मैंने, फिर भी साले मेरे को पब्लिक ने जितना मेरे को प्यार चाहिए था, जितना मेरे को एक्सपेक्ट किया था मैं, जितना इससे थोड़ी सी भी हुई नहीं। कभी कभी इतना मतलब क्या है यार, इतना खुद को मतलब क्या समझता हूँ, खुद को कावर्ड समझता हूँ, खुद को लूजर समझता हूँ मैं। बोले तो इतना मेहनत करने के बावजूद भी, 4 साल इतना मेहनत करने के बावजूद भी अगर मेरे को सफलता नहीं मिला यूट्यूब में, रात दिन sometimes I really feel like that। आं समाव बिदि सानो आरोना। आरो आंल' नङा, अनेक मानसिफ्रा दाबो स्ट्रागल खालामगासिनो, बिसोरखौ सापर्ट खालाम। बिराद मोजां मोजां इउटुबार्सफोर दङ, गाज्रि इउटुबार्सफोरबो दङ, गाज्रि इउटुबार्सफोरखौ सापर्ट खालामनो नाङा। এই বলিতে जों गाज्रि इउटुबार्स नामा? जों गाज्रि इउटुबार्सबा आंखौ डाइरेक्ट कमेन्टआव सोरबाफोर होनोलाय। जों दे सापर्ट खालामजाथारै जों गाज्रि इउटुबार नामा? माबा गाज्रि कन्टेन्ट जों बानायो नामा? सोरखौबा सोरनिबा फट'खौ सोरनिबा मोखांजों मिलायनाय, सोरनिबा माबाखौ सोरनिबा माबाजों जइन खालामनानै माबा खालामनाय, ट्रल खालामनाय, बिदिथ' खालामाखै जोंफोर। एसे फाननि थाखाय, एसे इन्टारेस्टिंनि थाखाय समाव इन्टारभिउ लायोमोन मानसिफोरखौ, गर्ल्सफोरजों एसे फान खालामोमोन। ये तो बुरी बात नहीं है ना यार। तुम लोगों को इंटरेस्टिंग, तुम लोगों को एंटरटेन करने के लिए बनाया था मैं, बनाता था, मतलब बनाऊंगा, फिर बाद में बनाऊंगा। अभी कुछ रोकड़े के प्रॉब्लम की वजह से बना नहीं पा रहा हूँ, बनाऊंगा। लेकिन यूट्यूब से पैसा नहीं कमा रहा हूँ मैं यार, बहुत पैसा फेंका, बहुत पैसा गया मेरा यूट्यूब से। कोई भी कमेंट नहीं कर रहे। एक मिनट लगे पड़े। Hello bro, nice to meet you. Nodung, manamlay online radap. Oh, nice to meet you too, bro. How are you? How are you, bro? How are you doing now? Hello, brother. Dahal, bro. Hi, Dahal, bro. Hello, how are you, Dahal? माबोरै दं खबर सबर? आंनि खबरखौ माथो रावबो सोंहरथारा। क्या कर रहा हूँ, क्या नहीं कर रहा हूँ। जोंफोरनि खबरखौ लानो रावबो इन्टारेस्टेड गैला ना? ओके ओके ओके। कुछ बात तो बहुत है मेरे को बोलने के लिए, अभी फिलहाल नहीं बोलूँगा।
प्रॉब्लम नहीं, तुम लोग जितना भी मेरे वीडियो नहीं देखोगे, जितना भी उतना ही बनाते जाऊँगा यार। मैं भी इतने आसानी से हार नहीं मानने वाला। देखना ही पड़ेगा मेरा वीडियो तुम लोगों को। इतना आसानी से मैं भी हार के बैठने वाला आदमी नहीं हूँ यार। तुम लोगों ने साले मेरे को इतना सपोर्ट मांगा, मैंने 4 साल से इतना सपोर्ट मांगा, लेकिन मेरे को कोई भी सपोर्ट नहीं किया। कौन सा भी कंटेंट मिलेगा डाल दूंगा यार। जो मेरे को चाहता है ना, जो मेरे को जो दिल से चाहता है, जो मेरे वीडियोस वगैरह को पसंद करते हैं ना, वो लोगों को, लेकिन मेरे तहे दिल से बहुत शुक्रिया यार। थैंक यू सो मच गोजोन्थों सैथिफोर जायफ्रा आंनि भिडिअसफोरखौ नायो। नोंथांमोननि नायनो थाखायनो बानायो नालाय, नायनानै कमेन्ट्स हरोबा बिराद मोजां मोनो आरोखि। आंनि मेगनावनो देक देक जानायखायनो आं बिराद दुखु मोनलायलाङो आं गावखौनो गाव समाव माबोरै होननानै बुङोबा। आंनि मेगनावनो आं 4 बोसोरनिफ्राय एथ'ग्राब स्ट्रागल खालामबोबाय। आंनि मेगनावनो मास मोनसे मोननैजोंनो 50K 70K 80K 1K बेफोरबायदि 6 मासनि गेजेरावनो जेलस फिल जायो। जेलस फिल जायाबाबो माने गावखौनो गाव एकदमबारे मा होनो बिराद गोजोन मोनो आरोखि ना। जे जिनिसखौ आङो बोसोरब्रैनिफ्राय आङो हास्थायगासिनो, खस्थ' खालामनानै मोना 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 मोना। ओमफ्राय सोरबा जुदि मास मोननै मोनथाम 6 मासनि गेजेरावनो, बोसोरसेनि गेजेरावनो बे जिनिसखौ मोनहैयोब्ला गावखौहाय बिराद माने मोनसे गावखौनो गाव लुजार, गावखौनो गाव कावार्ड बेफोरबायदि मोनगोन आरोखि। लाइक आं दा जेरैबायदि गावखौनो गाव बिराद बिदि मोनो आरोखि ना। टाइमाबो जाबाय माथो, गावनियानो थाखाय जाबाथ' जानोसैयानो। सालो कमेंट करो, कौन देख रहा है चुप चुप के? कमेंट करना, कमेंट कर, कमेंट कर। चुप चुप के देख रहे हो क्या? मजे ले रहे हो क्या देख के मेरे को चुप चुप के? कोई किसी को इंटरेस्ट नहीं है क्या मेरे बारे में पूछने के लिए? क्या खाता है, क्या नहीं खाता, क्या करता है, किधर घूमता है, किसके साथ घूमता है? कौन है ये? लंका मुसाहारी ब्लॉग नाम लंके लंके मुसाहारी ब्लॉग। गुड मॉर्निंग टू यू ब्रो, हाउ आर यू? माबोरै खबर सबर, मोजां ना? मालानिफ्राय नायो नोंथाङा आंनि भिडिअखौ? माबायदि मोनो ओमफ्राय? मा भिडिअखौ नुजेनामोन अन्नानै खोन्थाहरनो हागोन नामा? लेंका और लंका और मा ब्र' नोंनि नामा? लंके मुसाहारि, लंके मुसाहारि, सरि दे रं प्रनाउन्सिएसननि थाखायहाय। स्लिप अफ टां, अके, डन्ट फिल बेड। मालानिफ्राय नायजेना नों आंनि भिडिअखौ? मा भिडिअखौ नुग्रोजेना ब्र'? सार होननोसै आङो।
किसी रोज तुमसे मा सिरि थाफिनखो लेंखा ब्र' लेंखा ना मामोनलाय सरि दे मा सिरि थाफिनखो मालानिफ्राय नाया खोन्थाहरलाय नोंबो गुड मर्निं होननानै टाटा बाय बाय खालामनानै थांबाय नामा लेंखा जाओ जहाँ पे जाना है अपन बैठेंगे इधर ही किसको कहाँ पे जाना है जब मेरे को तो प्रॉब्लम नहीं है प्रॉब्लम मिला जाओ भाग जाओ किसको कहाँ पे भाग के जाने कैसे mana ada masalah nggak boleh ngomong sekarang tidak masuk kita komen खालामहर सिरि सिरि नायखोमादोंबा खोनाबाय ना खोनायाखै ना एसे गोरा होनबावनांगौ do comment okay ना comment लिरनो रोङा नामा होनलाय हा comment लिरनो रोङा comment लिखो comment don't you know how to type comments I guess you're watching this video hidingly, right? You're watching to me. To comment. I want to know. I want your comment. I really, you know,
लाइक खालाम, लाइक थाम्स आप, थाम्स आपआव प्रेस खालाम, थाम्स आप, लाइक हो, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, खोनाबाय दा? डु साबस्क्राइब खालामनो रोङोना रोङा नोंलाय? फंबाय बहा दं दालाय? आदा माबायाव दंफैयोलै, बेंगलराव दङ आदा। आं माबा मा होनो सिकिउरिटि जब मावनानै दंलै आदा बेंगलरावहाय। नैबे आं लकेसनखौबो होदों आं माबायावहाय डिसक्रिपसनाव नङा, लकेसन माबा थाखायो नालाय बेयाव नायोबा आं बबे जायगायाव दं बेनिबो फुल डिटेल्स दं आरोखि ना। प्रिन्सटेन भिउ हिल नैबावहाय एलिटास इउफरिया होननाय भिल्लायावहाय आं खामानि मावो एज ए सिकिउरिटि गार्ड। ओमफ्राय आफ्टार फिउ डेज इट्स गयिं टु बि प्रमसन जासिगोन। नैबावहाय स्टार मोननै मोनगासिगोन आंबो ना लोगोफोर। आं बेखौ नेगासिनो आरोखि ना। स' सुपार चार्टफोर खालामहरदोब्रा लोगोफोर, एसे फैसा दङबा। पेमेन्ट सेलारि मोनथ'वाखैलै दाबो, सेलारिनि बिराद फैसानि एसे फाइनान्सियेलि बिराद हार्डलि सोलिनानै दङ। स' मैयाबो आं लाइफआव बुंदोंमोन लोगोफोरखौ सुपार चार्ट खालामग्रा थाइसे थाइनै होननानै। रावबो अना, रावबो जोंफोरखौहाय अननाय गैया आरोखि ना। अके इट्स फाइन, नोंसोर अना इट्स फाइन। बाट इउटुबजों जेरैबाबो फैसाखौथ' बरनगासिनो, आंबो एसे एसे बरनाखै नङा, बिदिनो बरनलांगोन नोंसोर हराबाबो इट्स फाइन। बाट साबस्क्राइब खालाम, अके? Whoever watching this live, do subscribe, okay? लाइक खालाम, लाइक शेयार, लोगोफोरजों शेयार खालाम। वाट्सएप, फेसबुक पेज। बेसे गोबाव जाखो थांनाया? मास मोननै जानोसै आदा, मास मोननै जानानै दङ, बावाखै। नों बबेनिमोनलाय आदा? अफ्रि, अके आदा अफ्रिसो, खुलुमबायलै आदा अफ्रि। आयो माइरिबो, आं नामखौनो मोजां नायफ्लाङाखै, सरिलै आदा। गोदाव सोराव खोथा होनहरफ्लांलाबायबायमोनलै। मास मोननैसो जाफैबायलै आदा, दाबो ओमफ्राय थाखा फैसानि प्रब्लेमालाय जोबखाया नालाय, बेनोसै आरो। ओमफ्राय दङ नै, ओमफ्राय नै दा नेक्स्ट सेलारि दिनैहाय मोनगोन आरो। मैया मोननायनि खोथामोन, ओमफ्राय दिनै मोनगोन। नायनोसै दा मोनगोन ना मोना। ओमफ्राय माबोरै आदाना खबर सबर आदा? खबर सबर खोन्थाहरदो आदा एसे, नोंथांनि खबरखौबो दासान्दि। आंनाबो मोजां नङा। अके माब्रैनिब्रा आदा? माब्रैनि मोजां नङा जाखो आदा? नोंनाथ' खबरा मोजां जानांगौना? दे जिखुनु मोजां जालांगोन लासै लासैनो। न'आवनो दंना आदा दासान्दि? ओंखाम जादोंना जायाखै? अके नों जेरै दुखु, आंबो जोबोद। ओमफ्राय ओंखाम जायाखै? अके दे दा जादो। आंबो नायनोसै दा मा जानाय जायो, फ्राइड राइस जानाय जायो ना पर'था जानाय जायो। संनानै जाला नालाय आं। खाथियावनो मोनसे रेस्टुरेन्ट दङ, बेयाव जाहैनोसै आरो दा, बेयावनो जायो।
सोरबाफोर नायगासिनोबा कमेन्ट खालामहर। आदा अफ्रियाबो कमेन्ट खालामबाय, नोंथांमोनाबो कमेन्ट खालामदो। आदा अफ्रिजों रायज्लायहर, माब्रै दं माब्रै गैया। बिराद गोजोननाय मोनबाय आं आदा अफ्रि कमेन्ट खालामहरनायनि थाखाय, नैबे लाइभआवहाय जइन जानायनि थाखाय आंजों। थेंक इउ स' माच आदा अफ्रि। बिदिनो सम सम फैदो आदाबाव फैदो आंजों फैनोबा बाव आं खामानि दङ आंजोंहाय बेयावनो। गोसोबायदि डिउटि माव, गोसोबायदि आरोखि बेवहाय खामानि मावनो हागोन आरो आंजों फैयोबा। अके थेंक इउ स' माच आदा, थेंक इउ स' माच, थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय। अके बिरदाव नार्जारि, हाय हेल' हाय हाउ आर इउ बिरदाव? माब्रै खबर सबर? दहायनिफ्राय नायबाय थादोंमोन ना दासो नुफ्लांदों ब्र'? लोगोफोर आं बेखौनो बुंनो नागिरो, आदा अफ्रि फैदों आंजोंहाय जइन जाफैदों आंनि इउटुब लाइभ स्ट्रिमावहाय। आदा अफ्रिनि चेनेलखौहाय, आदा अफ्रिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैब्ला थांनानै साबसक्राइब खालामहै आदा अफ्रिनि चेनेलखौबो। सापर्ट खालाम, शेयार खालाम। बिथाङाबो जेब्लायबो जोंनि हारिनि थाखाय गोथौयै सानग्रा, जोंनि हारिखौ मोजां मोनग्रा, जेब्लायबो हारिखौहाय मोनसे स्टेपनिफ्राय गोजौ मोनसे स्टेपाव लांखोनो नाजाग्रा, हारिनि जेंना जेंसिफोरखौ जेब्लायबो सुस्रांनो नाजाबाय थाग्रा, बेफोरबायदि मानसिखौहाय जेब्लायबो सापर्ट खालामनांगौ लोगोफोर। आं गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामो, टु साबसक्राइब हिम एन्ड जेब्लायबो सापर्ट खालामनांगौ लोगोफोर। बेफोरबायदि मानसिफोर, बेफोरबायदि जोंनि गेजेराव थायोब्लासो, बेफोरबायदि ससियेल वार्कार ससियेल मिडियानि थ्रु जेब्लायबो जोंनि रावखौ जेब्लायबो गोबारै माने बोलो होनानैहाय जेब्लायबो जोंनि साउन्डखौ, जोंनि भइसनि, जोंनि रावनि साउन्ड्सखौ, सोदोबखौ जेब्लायबो गोजौआव दैखोना मिथिहोनो हानाय मानसिफोर दाद गोसो लानानै खामानि मावगासिनो दामानि। सापर्ट खालाम, नोंथांमोननि सापर्टनि बिराद गोनांथि। बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामनांगौ। आं देन फाल्थु फाल्था भिडिअ बानायो, इट्स दे, आंखौ एफाराब सापर्ट माबा नङाबाबो। खिन्थु आदा अफ्रिमोन बायदि जायफ्रा जोंनि हारिनि थाखाय जेब्लायबो सिन्था खालामग्रा, हारिया माबा मोनसे आघात मोनदोंब्ला एसे, बेफोरनि सोमोन्दै सावरायनानै बेफोर आघातआवहाय मलम, बेफोर आघात, बेफोर गाराय जानाय, बहाबा खुनि जानाय जोंनि हारियाव, बेफोरबायदिखौ जेब्लायबो बिथांमोना बिथांमोना जेब्लायबो माने जोंखौहाय जेब्लायबो माने ससियेल सार्भिसफोर बायदि मावगासिनो जोंनि हारिनि थाखाय। सापर्ट खालाम आदा अफ्रिखौ। जेब्लायबो माने बिथाङाबो बोलो मोननाय बायदि आरोबाव ना, जेरखम मावना दं बेनिफ्राय साबसिन नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै बिथाङा आरोबाव साबसिन माने खोथाफोरखौहाय बुंलांनो हानाय, हारिनि थाखाय जेब्लायबो रावखौहाय मा होनबावनांगौ जाखो ना, बेफोरबायदि मानसिनि थाखाय जेसेबांनो बाख्नाय एसेबांनो खम आदा अफ्रि नोंथांनि थाखाय। आं जेसेबांनो आंनि बे रावजोंहाय आंखौहाय एप्रिसियेट खालामगोन, इट इज नट इनाफ फर इउ। स' वाट एभार, थेंक इउ स' माच आदा अफ्रि, नोंथाङा आंनि लाइफआवहाय जइन जानायनि थाखाय फाइनेलि। एन्ड आं बे समावहाय दस्रा आं बिरदाव माबा खालामदों, कमेन्ट्स खालामदों। बिरदाव फंबाया जायाखै, अके। बिरदावजों रायज्लायहरदों, अके ब्र', अके अके अके।
Kalu kalu. चुपके से आथिं मिजौलायबायलै थाफ्लिया मिजौलायबाय गोबाव जिरायबायना सियारावनो सियाराबो प्लास्टिकनिसो स्पन्जनि सियार बायनानै दोननांसिगोन एमडिखौ स्पन्जनि सियारावसो एसे गोबाव गोबाव जिरायनो हायो गसंलाबायनो बेरायलाबायनो हायो लाइफआव दंखाय दङ आरोना नोंथांमोनजों गोसोबायदि बेरायलाबायनो हायो बायहेरायावबो जिरायहैनो हायो कमेन्ट करो दोस्तों कमेन्ट खालाम जायफोर नायगासिनो अके कमेन्ट खालामहर माबाफोर आंनि सोमोन्दै सोंनोब्ला आरो माबाफोर रायलायनोब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय कमेन्ट खालामनोखौहाय खम खालामनाङा खोनाबाय लोगोफोर माबा मोनसे मोजां टपिक लानानै फैयोब्ला कमेन्ट्स खालामनायखौ रायलायनायखौ खम खालामनाङा लाइक शेयर लाइकआव आसि थुना होनो खोनाबाय अके मा सिरि जाजोबखो मानसिफ्रालाय नायाखिसै नामा रावबो कमेन्ट खालाम कमेन्ट करो कमेन्ट कमेन्ट क्या चुप चुप के देख रहे हो यार तुम लोग गारि गंसे फैबाय साले तुम लोग चैनल को सब्सक्राइब नहीं करते हो तुम लोगों को सब्सक्राइब करने में इतना तकलीफ होता है क्या चैनल को डू सब्सक्राइब एंड शेयर एंड लाइक ओके गासिबो खारलांजोबा लाइभनिफ्रायलाय खाना हो गया अंकल खाना खाया
नहीं हुआ, थोड़ी देर बाद में खाता। ओ रिलीवर आएगा तो खाता। So लोगोफोर थैंक यू सो मच ओके जायफोर बे लाइभखौ नायबाय जोबजासिम नायबाय थैंक यू सो मच आं बे लाइभखौहाय दोनथ'नो नागिरबाय लोगोफोर अके दा बेलासिफ्राव नायबावनोसै नोंथांमोनजों रायलायबावनो हायो ना हाया बाट थैंक यू भेरि माच स' लोगोफोर थाथ'लायदो अके